खुलुमबाय, आंनि मुङा फुंबिलि बसुमतारी। नोंथांमोनखौ साफ्रोमखौबो आंनि फुंबिलि रादाब इउटुब चेनेलाव बरायनाय बावहरबाय। दिनै 29 अक्ट'बर 2021 मायथाइ। नोंथांमोननिसिम आं दिनै आरोबाव माखासे गोदान रादाब लाना फैदों। आसा खालामो नोंथांमोना दिनैनि बे आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होनना। सासे फरायसाया फासि नांना गावनि जिउखौ फोजोबना लादों। क'क्राझार सहरनि UN एकाडेमि फरायसालियाव फरायफुबाय थानाय सासे फरायसाया हरखाबै फासि नांना गावनि जिउखौ फोजोबना लादों। थैनाय फरायसानि मुङा पबित्र बसुमतारी आरो UN फरायसालिजों नांजाबनाय नौनोगोर गामियावनो PG थायोमोन होनना मिथिनो मोन्दों। PGनि बिगोमानि बुंनाय बादिब्ला थैनाय फरायसानि आखुआ गाहामानो आरो फुंनि समावबो जेबो गाज्रि थासारि जायाखै आरो मोजाङै सरासनस्रा समफोरबादिनो दंमोन होनना बुंथियो। हरखाबै बिब्दि जानाय जाथायखौ नुनानै PG बिगोमाया सोमोनांनायखौ फोरमायो। सासे लाइमोना रांखान्थियारियै लोरबां जानायनि जाउनाव ससियेल मिडियानि गेजेरजों थाबैनो आलफायाव हेफाजाब होगोन होनना बुंनाय बाथ्राया भाइरेल जानायखौ नुनो मोन्दों। सरकारनि फारसेनिफ्राय जेबो हेफाजाब मोनालासेनो सानफा एफा मुवा बेसादनि बेसेना बांनाय बायदिफोरनि फारसे जिंगासिना आलफायाव हाबफैनो थांखि लानायखौ मानास अरगहेन मुंनि सासे लाइमोना गावनि टुइटार एकाउन्टनि गेजेरजों फोरमायना बाथ्रा भाइरेल जानायखौ नुनो मोन्दों। बेसेन बांनायनि बेरेखायै एजिपिआ सोमावसारदों। बेसेन बांनायनि बेरेखायै एजिपिआ गुवाहाटि गिदिर थाखोनि गुवाहाटि क्लाबनिफ्राय लानानै राजभवनसिम हानजा सुरना सोमावसारदों। आसाम जतीय परिषदनि प्रेसिडेन्ट लरेन जयति गगैआ दोलोनि मैखोम मावथि चित्तरन्जन बसुमतारी आरो जगदीश भुइयाजों लोगोसे हेंथा सोमावसारनायखौ दैदेनो। सोमावसारग्राफोरखौ पुलिसआ गुवाहाटि क्लाबाव लाखियो। अब्लाबो हानजा सुरना राजभवनसिम सौहैयो। पुलिसआ सोमावसारग्राफोरखौ लावथि सिबनानै आरो हमना लानानै थासारिखौ काबुआव लाबोनो नाजायो। माखासे सोमावसारग्राफोरखौ पुलिसआ बासआव थिखोना लाङो आरो पुलिसनि लावथि सिबनायजों माखासे सुबुंफोरा जखम जायो। आसामनि गाहाय मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माया ड्राइभिं लाइसेन्स रिनिउ खालामनायनि थाखाय अनलाइन मावख'आव थांनाङै खालामना होबाय। गाहाय मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माया थांनाय सुक्रुबारखालि आसाम एडमिनिस्ट्रेटिभ स्टाफ कलेजाव जानाय जथुमनायाव अनलाइन ड्राइभिं लाइसेन्स रिनिउ खालामनाय आरो डुप्लिकेट लाइसेन्सनि थाखाय अनलाइननि गेजेरजों खालामनो हानाय सुबिदा खालामना होबाय। बेनि गेजेरजों गोनां जानाय सुबुंफोरा DTO अफिसाव थांनाङा लासेनो न'आवनो थानानै गोनां जानाय सुबिदाखौ लानो हासिगोन। आसाम केबिनेटआ पेन्सन मोनगिरिफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां फोसावदों। आसामनि गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माया फोसावनाय बादिब्ला जायफोर फोरोंगिरि मावथिफोरा जाय सानखालि आजिरा मोनगोन बै सानखालिनि अखानायैनिफ्रायनो गावसोरनि पेन्सनखौ मोनगोन। बेनि थाखाय कृतज्ञता एपनि गेजेरजों आर'जलाइ होनो हागोन। बावैसो सिगां जानानै थांनाय T20 वर्ल्ड कापआव भारत पाकिस्ताननि आखायाव जेननायनि उनाव रंजानाय सुबुंफोरनि बेरेखायै देशद्रहिनि आयेन खोख्लैनायनि वार्निं होयो UPनि गाहाय मन्थ्रि योगी आदित्यनाथआ। पुलिस बिफाननि बादिब्ला बावैसो सिगां जानानै थांनाय T20 वर्ल्ड काप बादायलायनायाव भारतआ जेननायनि उनाव भारतनि फारसे गाज्रि सोदोब बाहायनायनि थाखाय सा 5 सुबुंफोरखौ खायो। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि दिनैनि बे आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक, शेयार आरो आंनि फुंबिलि रादाब इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै थुलुंगा होनो हागोन। गोजोन्थों।